बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बे जोंनि रामफल बिल आनसलिकआवनो फार्स्ट एनडिएफबिखौ होसो देथारनांगौ होनग्रा मानसिया लिडारा बर'नि लिडारा इउजि आं नोंथांमोननि गेजेराव सासे एक्स एनडिएफबि बिदा गिदिरनि होनायनि सोमोन्दै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोननो आङो भिडिअखौ दा देखायगोन ससे नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों बे बिदा गिदिरा आंनिबा एसे जेनेखि थांखांनाय बाथ्राफोरखौ रायलायनानै दिनै गोसोआव खोख्लैलायनानै माने माबा मोनसे कनफ्लिक्टसो जाबावगोन नामा आं बिदि मोनसे सन्देह जादों आरो माने दिनै बिदा गिदिर होनदोंखि बै समाव दानि जेनेखि एमएलए इउजि ब्रह्मआनो माने एनडिएफबिफोरखौ होसोनांगौ होननानै गोबां मेल मिथिफ्राव बुंदों होननानै बुंदों अब्ला बिथाङा एबसुनि दैदेनगिरिमोन दा बे समाव बिथाङानो बेफोरबायदि बुंग्रा मानसियानो दिनै एनडिएफबिफोरनि मा होननानै बुंदों बिथांनि सुक्तिनि दारै दिनै एमएलए जानो हाबाय आरो बिथाङा दिनै मा मावदों बिनि खोथा गोबां बुंदों आरोथ' आङो बेखौनो दिनै बुंफिनगोन आरोना बुंगोन मानोना बिदा गिदिरा नोंगौ थिगखौनो बुंदों थेवब्लाबो थिगखौ बुंदोंब्लाबो आङो बुंगोन आरोखि बे बाथ्राखौ दा बुंथ'नो नांलामोन होननानै आं सानो आरो मानोना जोंनि गेजेराव बेफोरखौ जों मा साननांगौ जों गोसोआव लालायलायनानैसो जेन' माब्रैबा जोंनो सान्थियाव फैनो हायो जोंनि मेन उद्देश्यआ बेसो जानांगौ दा बाहाय रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंदों बे बिदा गिदिरा आरो हादानखौ स्पेसियेलि मा होनना बुंदों एनडिएफबिफ्रासो होदों होननाय मोनसे बाथ्रा बुंदों गोबां बाथ्रा बुंदों आरोखि बे बिदा गिदिरा नाथाय आं मिथिया जानो हागौ बिथाङा दिनै हारिनि थाखाय नांनो थांनानै खामानि मावनायनि थाखाय निस्सय जानो हागौ बिथाङा मिथिदों आरो स्पेसियेलि रन्जन दैमारियासो हाखौ होदों होननानै बिथाङा बुंदों गोबांथार बाथ्रा बुंदों नाथाय आं बिनि सायाव बुंनो थाङाखै आंनाव मोनसेल' गोरबोआव माने एसे जों जेनेबा जों बिदा फंबाय हिसाबैहाय दिनै जों गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै राजनितिनि खाथिराव जों गोबां बखिलायबोबाय स' बैफोर जानानै थांबाय दिनै सुक्ति फैबाय सान्थियाव फैबाय दिनै गोरोबलायनाय खामानि माव जों दाना मा बुंनो हायो जों दाखि जों डेभेलपमेन्टनि खामानि जों बुंनो हायो दा बबे खामानिया मावनाय जायाखै जों आसि थुयै बुंनो हायो नोंगौ दिनै बिदा गिदिरा मोनसे खोथा होनदोंखि गावनि गामिजों थांनाय लामाया दिनै ब्लेड बायदिसो होदों होननानै बुंदों बे बाथ्राखौथ' बिदि जुदि जामारदोंब्ला जोङो बेखौ माबा खालामनो हायो आरोना गुड वेलनि खामानिखौ मावनानै माने ब्लेड बायदि होदों बेखौ माने जों गायथिजों जावखुनायाव जों दिन्थिनो हायो होननाय मोनसे बाथ्रा बुंदों नंगौ जों दिन्थिनांगोन मानो बेखौ बांगारजोब नालाय जों प्रेक्टिकेलि जों बिदिखौ जों दिन्थिथारनांगोन अब्लासो ना जाय कन्ट्रेक्टरा बे खामानिफोरखौ मावदों अब्लासो बिथाङाबो दिनै माबा जागोन ना फारखानांगोन ना नङाब्लालायनो दिनै बेबो ब्लेड बायदि होगोन गाबोन बैबायदि ब्लेड बायदि होगोन दिनै जौगाथायनि मुङाव खामानि मावगोन 1 बोसोरनि उनावनो गुगागोन स' बिदिबा मा जागोन खुनु मोनसे डेभेलप जानाय नङा आरोखि ना स' बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव निसय नोंथांमोनाथ' मोनथिखाबायबो जानो हागौ दा नुखाबायबो जानो हागौ थेवब्लाबो आङो नोंथांमोननो बे बिदा गेदेरा बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ आं दा एसे शेयार खालामगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं शेयार खालामलांगोन स' आङो गोसोआव माने नांदों आंबो मोनथिदों आरोना गोबां समाव गोबां गोदोनि समाव जेनेखि बिएलटि एनडिएफबिफोर जादोंमोन बेनि गेजेराव गोबां माखासे घटना जानानै थांबाय बुहुद मानसिया बोलि जानांबाय दा बेफोरनि खाथियाव जों बेफोरबायदि बाथ्राखौ रायखांनानै गोरबोआव दिनै दाव लानानै जुदि जों हारिनि थाखाय खामानि मावनो नाजायोबा बे मालाबाबो सान्थि जानाय नङा दिनै जाबाय दिनै गोरोन्थिखौ बयबो बुजिखाबाय गोदो गाव गोरोन्थि मावफ्लांदोंमोन गोबां गोरोन्थि मावफ्लांबाय बे गोरोन्थि मावनायनि उनावहाय दिनै बयबो बुजिलायबाय नाथाय मोनसे खोथाया बेबो नंगौ जे रन्जन दैमारिनि केसा मा जिनियासमान हाइनियासमान ना नन हाइनियासमान गमामायैनो बेखौ जुदि दिनै बख'नायनि जेनेखि खामानि मावनायावहाय माबायदि बिफाव लामारदों बेखौ हले नायसंनांगौआ नोजोर होसोनांगौआ नों आं बयनिबो दायथ' जाबाय आरो सरकाराबो बेनि सायाव खामानिखौ मावनांगोन सोरखौबा जों मानोना बबेबा मोनसेयाव खाख्रबनानै दोननानै जों गोजोन मिनिनो थाबा जानाय नङा मानोना आंबो मिथिगौ गोबां माखासे बिदा फंबायफ्रा दिनै मा जादों बै समाव जेब्लानाखि रन्जन दैमारिया बेखौ फासि होनायनि अर्डार जादोंमोन अब्ला आं रागा जोंनाय आं फेसबुकाव मोनसे भिडिअ होदोंमोन सोर बे एबार बड'लेण्डनि हेंथा बुंग्राया होननानै आं बुंदों मानोना आङो दिनै गोदोनिफ्रायनो आं फुलि बिराद सापर्ट मानोना जों बर'फोरनि थाखाय आलादा मोनसे रायजो नांगौ होननानै सिगांनिफ्रायनो बे डिमान्डखा स' बेखौ आंबो बिराद सापर्ट खालामखादों दा दिनैनि गेजेरावहाय आं बेखौसो बुंगोन गोदोनि जाखानाय बाथ्राफोरखौ लानानै गोसोआव आगाद होलायनानै दमखिलायफिननाय माने जुगुमलायफिननानै जुदि खामानि मावोबा जोंनि गेजेराव सान्थि फैनाय नङा डेभेलपमेन्ट फैनाय नङा फारफ्रोमबो बिथिङाव जों जौगानाय नङा आरोखि आं बेखौनो बुंबाय स' बिदा गिदिरा मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना ससे नायदो आं नोंथांमोना ससे होनानै होनसै होननानै जों दायथ' लानाय दं गुलि अरनानै समाय लानायनि खोथा दं बोसोर जों दिनै आखायाव सिलाय लानानै
दावहा होनायनि खोथा दं बायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय एबसु इन्डिबि बेल्टि इन्डिबि खालामबोनायाबो बे उरखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति बाय पस्ट खालामनानै सहि खालामहोनायाबो बे उरखावानो आरो दाबो एबसुजों इन्डिबिजों बुलाय होनो थाखाय बियो रेडि जागासिनो दं जानजि खाफ्रागासिनो दं दिनै गावस्रा एबसुनिफ्राय थाङै थाङै इउपिपिएल आव बिबान लाहैनानै दिनै उन्दै उन्दै गथ'फोरखौ इउनिट आनसलिकआव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि होबाय केजिआर होफ्लाबाय नै साला बिटिआरनि गासै दायखौ एबसुनि गथ' गोदानै लानाय बिबान लानायफोरनोसो दिनै दायखौ जाबसिनजोबनानै होलांनो नागिरदों अब्ला बे गोदानै लानाय बिबान रुजुनग्रा गथ'फोर बे दानि गोरलै गथ'फोर बैसोआ गोरलै मालाय मा जानो बिस्राबो इडुकेसन दं साननो हानाय गोहोआ दं आं बिसोरखौबो बखिया रायजो राजानि कुइसननि फिननायखौ बिथांमोनासो होनो गोनां जाबाय गावस्राथ' हनै गुवाहाटिनो माबा दिसपुराव सोरबाया बिटिसिनो क'क्राझाराव सेक्रेटारियेटआव सोरबाया बबेबा हस्टेलाव गावस्रा थाखुमा हैजोब्बाय दिनै गोदान बिबान लानाय एबसुनि गथ'फ्रा मा फिनगोन